हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ सुबुर बरनाय थाबाय WhatsApp बाहायगिरिफोरनि थाखाय मोनसे गाज्रि खौरां ओंखारनानै फैदों। गिबि नबेम्बरनिफ्राय नोंथांनि मबाइलाव सोलिनाय नङा WhatsAppआ फोरमायनाय बायदिब्ला बेनि थाखाय बिथांमोना माखासे मबाइल फननि लिस्ट बानायनानै दिहुनदों। जुदि नोंथांनि मबाइल फनाबो बै लिस्टआव दङब्ला फैगौ गिबि नबेम्बर खालारनिफ्राय सोलिनाय नङा WhatsApp। बैफोर फना एन्ड्रइडआनो जा एबा एप्पलनि जेरै LG, ZTE, Sony, Huawei बायदि बायदिब्ला माबेफोर मबाइल फनफोरा बेनि सोमोन्दै नोंथांमोननो आबुं खौरांखौ फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिमल' नायलांबाय थादो। 2021 बोसोरा जोबनो थाखाय मात्र मोननै दान दंबायो। बेबायदि समावनो WhatsAppआ फोसावनानै होदों मोनसे गाज्रि खौरां। WhatsAppआ डिभाइसनि मोनसे फारिलाइ बानायनानै दिहुनदों जेराव फोरमायनाय दङ गिबि नबेम्बरनिफ्राय WhatsAppआ खामानि मावनाय नङा। आरो बे लिस्टआव फोरमायनाय बायदिब्ला जायफोर डिभाइसनि OS थामहिनबा एन्ड्रइड अपारेटिं सिस्टेमा 4.0.3 एबा बेनिख्रुइ खम, फारसेथिं जाय iOS 9 एबा बेनिख्रुइ गोजामसिन बैफोर मबाइल फनाव WhatsAppखौ बाहायनो नोंथांमोननि रैखाथिनि थाखाय आपडेटेड WhatsApp भार्सनआ 4.1 एबा iOS 10 एबा बेनिख्रुइ गोदान अपारेटिं सिस्टेमावसो बाहायनो हागोन। फारसेथिं जाय KaiOS 2.5.0 एबा जिअ'फन आरो जिअ'फन 2 नि आपडेटेड खालामनाय अपारेटिं सिस्टेमावसो सोलिगोन होनना WhatsAppआ फोरमायदों। WhatsAppआ दिहुननाय बेफोर फारिलाइ बायदि दङ Apple आइफनाव दङ iPhone SE, iPhone 6s आरो iPhone 6s Plus। बेबायदिनो Samsungआव दङ Samsung Galaxy Trend Lite, Galaxy Trend 2, Galaxy S2, Galaxy S3 Mini, Galaxy X Cover 2, Galaxy Core आरो Galaxy S2। बेबायदिनो LGआव दङ। नोंथांमोना नोंथांमोननि मबाइल मडेल बायदि नोंथांमोना बेवहाय चेक खालामनानै नायनो हागोन। बेबायदिनो ZTE कम्पानिनि गेजेराव दङ। नोंथांमोना बेवहाय नोंथांनि मबाइल नाम्बार बायदि बेवहाय मिलायनानै नायनो हागोन। बेनिफ्राय Huawei कम्पानिनि गेजेराव दङ। बेनिफ्राय Sony कम्पानिनि गेजेराव दङ। बेनिफ्राय आरो बेबायदिनो गुबुन गुबुन कम्पानिफोरा जाबाय Alcatel, HTC, Lenovo आरो गोबां कम्पानिफोर बेवहाय लिस्ट जानानै दङ होननानै नोंथांमोननि सेराव फोरमायनानै होदों।